खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' इउजि ब्रह्म लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ गोबां सोंखारिबोबाय थादोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव इउजि ब्रह्म प्रमद बर' बिथांमोनखौ साबायखर बावदों गोलाव बोसोरनि उनाव गिबि खेबनि थाखाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा इउजि ब्रह्म लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों हाग्रामा महिलारि बिथाङा नाथाय मानो साबायखर बावखो दानिया फैदो बिदिब्ला गुबै बाथ्रायाव मानो होनना बुङोब्ला खाम्फा बरगयारी लोगोसे चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ मोनसे समनिफ्रायनो बिथाङा पानिशमेन्ट होनो थाखाय गोबां नाजाबाय थादोंमोन नाथाय नाजासेयावबो साजा होनो हायाखैमोन होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ गोबां गोसोमोन बिथाङा पानिश होनो एबा साजा होनो नाथाय जाय हाग्रामा महिलारि बिथाङा जाय चन्दन ब्रह्म जाय खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ साजा होनो हायासै पानिश होनो हायासै बै खामानिखौ आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा साजा होनो हाबाय बेनि थाखाय साबायखर बावदों इउजि ब्रह्म लोगोसे प्रमद बर' बिथांमोनखौ बे समाव फिन फोरमायबावोदि जाय समाव 20-30 बोसोर सिगांनिफ्रायनो प्रमद बर' इउजि ब्रह्म बिथांमोनखौ गोबां मानि बाथ्रा बुंबोदोंमोन लरेन्स इस्लारिजों लोगोसे इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरखौ गोबां मानि गाज्रि बाथ्राजों सोंखारिबोनाय नोंथांमोना नुबोदों नाथाय दिनै गिबि खेबनि थाखाय साबायखर बावदों प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथांमोनखौ हाग्रामा महिलारि बिथाङा आरो साबायखर बावनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्ममोनखौ हाग्रामा महिलारि बिथाङा जाय साजाखौ होनो सानबाय थादोंमोन जाय गोसोआव गुद मोनबाय थादोंमोन बेफोरबायदि साजाखौ प्रमद बर' बिथाङा खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ साजा होनाय जाबाय होननानै बे समाव अजद दैखांदों हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ साजा होनो थाखाय गोसो सिङाव गुद जाबाय थादोंमोन बै साजाखौ प्रमद बर' इउजि ब्रह्ममोना होनो हाबाय बेनि थाखाय जोबोरैनो गोजोननाय मोनदों होननानै बे समाव मिनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथां प्रमद बर' इउजि ब्रह्म আৰু ৰংগৰা নাৰ্জাৰী ইহঁতক মই ধন্যবাদ দিছোঁ যে চন্দনক টিকেট দিয়াৰ কাৰণে কাজলগাঁৱত চন্দনক টিকেট দিয়াৰ কাৰণে মই ধন্যবাদ দিছোঁ আমি বিপিএফ দল হিচাপে আমাৰ লগত 15 বছৰ 17 বছৰ চন্দনে আছিলে কিন্তু ইয়াৰ যিটো গাদ্দাৰী বদমাছ কাম ইয়াৰ ওপৰত বিপিএফ দলে আমি একো একশ্যন ল'ব পৰা নাছিলে কিন্তু এইবাৰ আমাৰ হৈ ইউপিপিএলে বিৰাট ভাল কাম কৰিলে এইবিলাক বাদে মই কি কৈছোঁ বুজিছে না নাই বিপিএফ দলে আমি যিটো কাম কৰিব পৰা নাই চন্দন আৰু খাম্পাৰ ওপৰত চন্দন আৰু খাম্পাই যিটো দলৰ যিটো আমাৰ বিপিএফ দলৰ যিটো গাদ্দাৰী কাম কৰিছে নষ্ট কৰিছে ইয়াৰ হিচাপত বিপিএফ দলে চন্দন আৰু খাম্পাক কিবা পানিশমেণ্ট দিব পাৰিব লাগিছিল আমি দিব পৰা নাই এই কামটো ইউপিপিএলে দিছে বুজি পাই মই কি কৈছে ইউপিপিএলে দিছে ইউপিপিএলে বিৰাট আৰাম দিছে সেইকাৰণে মই চেলুট দিছোঁ একদম প্ৰমদ বৰক চেলুট কৰিছোঁ ইউজি ব্ৰহ্মক চেলুট কৰিছোঁ ৰংগেৰাত চেলুট কৰিছোঁ বিৰাট ভাল পাইছোঁ মই আমি যিটো কাম কৰিব পৰা নাই এই দুইজনৰ ওপৰত এইটো ইউপিপিএলে কৰিছে